foto laden nang ma foto lade magani गिदिंगासिनो जामाया नैलाय नै सुइटार गोदान गाननानै मालाय न' बिमा दो निथिं mana hai cempa gaमोन द' आदा लानो थांलायनो जोंना ना आदा लानो थांलायनो जै हरसेयाव उराखै साला दुस्थ मैया हरसेयाव उराखै नों मा न' मैया हरसेयाव उराखै नैला जोंहा मा न' मा जुथुमा नायखायाखै नायनि खुलुमनाय जों आबुखौ ना टुपि बुखुबाय माया ना आबिखौनो हरद' एंख्रा नोंसोरखौ खिथिनांगौ दे नां देरबा गथ'फोरा गामिनि गथ'फोरा खुलुमनो फैदों नैला आफाखौ बोराय बोरायफोरखौ खुलुमदो इसोरो मागो बोथोरनि So guys, नै आरनाय लानानै थांलायसै आंहा मा थांनाय नोंथाङा मिथिखागौ जानांगौ मागो ना खुलुमनो लोगोफोरबो दङ लोगो मन्दिर खुलुमनो साबा बाजै आगै थिख्लि जिन्जिरि माथा ओइ थलखुसिनि मानसिफ्रा बेयाव दंजोबो जों नैला बेयावनो फैदोंमोन बिथाङा थलखुसियाव नैबे जाबा बिसोरनि थलखुसिनि जा हिन्जावा ओमफ्राय नैयाव मागोनि 1 तारिखआव बिसोरना फुजा होयोनो नैयाव ओमफ्राय रायजोफोरखौ रायजो खुलुमनाय जों गामियाव आरो गामि हाबोमोन अ बैसागुआवसो जोंनिया नोंसिना आरो मागोआव ना आंबो फैबाय नैयाव दसे खुलुमनो फैबाय आरो बैसागोनि So guys, नोंथांमोना नुबाय जानांगौ जों खानिखौ जरा थाबायनाय फिसाजोखौ ओइनि बिथिं बिमानिया लादो जों दा खानिबो हौवाजों थांगासिनो दं आरो न' ओइथिं आरो बिबनांफोराबो थिखांगासिनो मा आरो नैथिंबो खानि थिखांगासिनो बिब' आरो बिफं न' बिफं थिखांगासिनो इथिंबो बिबनांफोरा बिब' बिफं थिखांगासिनो दोङो मोनसे फुजा मोनसे माबा मोनसे प्रग्राम जाबाथाय फट' थिखांनाय सिगां हिन्जावफोरनिया हौवाफोरनिया थिखांनानै दा नै जा हिन्जाव थिखाङा Mana? Aku sekarang pintu. Mulai. Ya hinjau foto cikannya mana rap gaya coba bang cikannya kasih cikan saja. Mereka bina nomor rap tuh bisa. Bina nomor cikannya kan ini bibir sok kan ane. Anggur cikannya apa ya rasa itu nih? Nunggu. Yes or no? Yes. Lihat na, ini sini kami ini lihat di mana lemkai itu loh sih. Jenete ini basnya tambah nih. Pahar nih. Paisa. Guys, नै जों दा थांसै थलखुसिनिफ्राय दासो थांगोन जों मायाव सोर खासेया बिब' इ खासेया बिब' गेजेरनि खासेया बिफं इ खासेया बिफं न' खाथिनि दा बियो स्लाइड नङा आरो 1 किल'मिटार दंबावो थाबाय मोनहैसिगोन इयौ स्कुटि थिखांदो थिखांदो फायसा Kiti. Aiyey. Nuda kan iku nuda. Betul ma. Nomor hamda bebe. Nomor hamda bebe urunung kerja bay manusia. Urunung kerja bay nama. Hai guys, ente ma. Yung dalam kulumnya hai bay namun. Ek makani. Nila isani nogor aja belum nanti simang dengan ini bitanga. Simang dengan ya. Dah mana ini lah, tolong siapa kan orang sebagian dari nilai ini. Yang belakon yang bonus ini siapa ya? Tolong siapa yang mahazin deng siapa deh? Ini siapa mahazin tar? Sini kami siapa ya? Baik duknya dengan. Ini mau full mau bagi lemna badminton. Habis stop करके रखा है. Ini biar bailan no iban no. Oh no iban. Bisa no mana sampai mukul dong nih. Aduh sadeng mon. Ang waktu macam ni lah faza yang faza. Ini cuma bakam. Za boiler. Ini mana senale? Hah? Mana senale? Bidur kok. Dah bembah deh. Oh luko. Ada bidur senane kan. Bidur senane saya riskin kok.
Roro kayak mana sudah deh. Lihat, betul rumah betul. Rumah betul ke akai dulu naik ke panang lagi ini. Iya. Oh, dia ya juga. Badan nakan. Ani. Kami. Abrin. Or kudu kharle kan gitu. Boiler oma bedar eवगासिनो boiler एवखांबाय नि लानो निथिंगले खिथिनिर बा फारसेनिफ्राय नै आरो जाहोलांबायबो नै लायनो खिथाना होग्रानि बेनो आरो इनि निरामिस नङा ना जादों नासो अ बाबायासो लोंगोन नै दसेना बग' Geran na hone. Kiti नै दसेना बग'नो होलायबाय नो लुगैदाखिसै नो हायासो लुगैदों नो थाइखारि नुगोन दा नोंखौ थाइखारि नुगोन दा नोंखौ थाइखारि नुगोन र' ना एको जाया रानाखै जों बेथुमा बेथुमा मा ayo dingi ta kinta to ne ke ayo dingi kinta to na ja masa khaina ma ya Ito lang